जायफोरा फेक पिओइसडि होननानै बुंदों, बिथांमोना फैनानै खनसे देखायनांगौ जुदि हायोबा। जोंनि सिंनि मानसिबो सोरबा इनभल्भ थानो हागौ। मानो होनबा जे इउजिसिनि जे लेटार हरनाय, बे लेटारनि कपिया बाहेरायाव थांनाय, माने बे जोंनि मानसिनि सोरबानाव फैनायासो बाहेरायाव थांखागोन। जे फेक पिओइसडि होनायनि बाथ्राया दा गोसारबाय थादों, बेयाव नोंथाङा जिथु एज ए रेजिस्ट्रार हिसाबै मा बुङो? बे बुस्थुखौ जायफोरा फेक पिओइसडि होननानै बुंदों, बिथांमोना फैनानै खनसे देखायनांगौ जुदि हायोबा जे this degrees were fake। Actually बेफोर फेक नङा। जोंनिफ्राय खुनु फेक डिग्रि होआखै। जोंनिफ्राय प्रसेस मानिनानैसो खालामनाय जादों। आरो जायफोरा बिदि, माने एसामिसाव मोनसे खोथा दं, "तिलटोके ताल करा" होननानै, माने फिसा बै बे माबाखौनो मोनसे मा होनो सबायखौनो माने थालो बायदि खालामदों। माने बे जों जिखौ होनो थाल, माने बुबा जेखौ माने माबा साउन्ड जायो, मोनसे बुस्थु दं बे माबायाव एसामिस माबायाव खावां होनो। औ, बेखौ बाहायो, बिदि खालामनाय जादों। एक्सुवेलि बे जाबाय मोनसे बुंनो थांबा रुटिन प्रसेस। जों मा खालामदों, खालामाखै, इउजिसिया बेखौ मनिटर खालामबाय थायो। बेफोरबायदियाव जोंनिफ्राय मोनसे फिन थांदों आरो बे फिनखौ बिसोर सेटिसफाइड जायाखै। सेटिसफाइड जानायनाव जोङो सोंहरदों, ओमफ्राय जोङो आरो बिनि सिंनि डिटेल्सखौ जेखौ बिहरो, जों दा बेखौ बिसोरनो हरदों। दा भिसि सारा दहाय फोरमायनाय बायदिबा जोंना गासिबो फिन होनाया अलमस्ट थिगैनो दङ। अनलि कनफिउजना जादों रेगुलेसन लानानै। कयेकजनखौ 2009नि रेगुलेसनजों नायदों, वेरेस बिसोर बिथांमोना माने बे रेगुलेसनजों माबा गैया, बे बिनि आन्दाराव बिसोर बिथांमोना काभारेज जाया। रेगुलेसना मेरला दङ, 2009 दं, 16 दं, 2022 दं। गथिखे जिखुनु स्कलारखौनो अबेबा मोनसेजों जाज खालामनो हाया। बे समजों खारो, जे समाव जे रेगुलेसना जायजों खाथियो बेजोंसो एक्सुवेलि नायनांगौ। थ' बे खोथाखौ जोंनि अनारेबल भिसि सारा दिल्लीयाव थांनानै रायलायनायनि गेजेरजों क्लियार खालामना फैबाय। आरो आं सानो जे नैबे जे मोनसे बदनाम, बे बदनामा बेजोंनो सुस्रां जासिगोन। आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फारै जायफोरा इर्सा गोनां मानसि हो, बिथांमोनाबो सिरि थासिगोन। आरो जों अलरेडि मोनसे एनकुवारि, माने फेक्ट फाइन्डिं कमिटि जों बानायदों जे मारै बे बुस्थुआ बिदि जादों। गथिखे आं सानो जे दा बिनि सोमोन्दै बारा होननायाबो थिग नङा, मानो होनबा अलरेडि एनकुवारि मोनसे स्टार्ट खालामबाय। स' नोंथांमोना उनाव मिथिगोन मा जायो, बेनो आरोखि। नोंथाङा बुंनो सानो नामा जे आन्दोआव गुबुन दिगखैसार दं होननानै? गुबुन? गुबुन मानसिनि। बे गुबुन मानसिजोंनो खालामनाय जागोन। आरो हयथ'बा जिहेथु एनकुवारियाव बुस्थुआ ओंखाराखै, जोंनि सिंनि मानसिबो सोरबा इनभल्भ थानो हागौ। मानो होनबा जे इउजिसिनि जे लेटार हरनाय, बे लेटारनि कपिया बाहेरायाव थांनाय, माने बे जोंनि मानसिनि सोरबानाव फैनायासो बाहेरायाव थांखागोन। बाहेरा मानसिखौथ' बिदि लेटारखौ इउजिसिया होआ। स' अबेबा नङा अबेबा मोनसे पार्टआव हयथ' जोंनि सोरबा मानसिनि इनभल्भमेन्ट थानोबो हागौ। बेखौ एनकुवारि खालामनायनि उनाव मिथिगोन। औ।